खुलुमबाय आं उसारानि ब्रह्म जाय बिथांमोनहा मेथाइ रोजाबनानै मोजां मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां जोंहा बड'लेण्ड आइडल सीजन 2 जागायनो थाखाय आखायाव लाबाय दा बेनि अडिशना स्टार्ट जासिगोन दा आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होलांनोसै अडिशना फारियै 5 आगस्ट खालि धेमाजि डिस्ट्रिक्ट एबसु सिमनसापुरियाव जागोन आरो 6 आगस्ट खालि बड' नेशनेल एकाडेमी बरपुखुरियाव जागोन आरो 7 आगस्ट खालि राङापारा एलपी स्कुल राङापारायाव जागोन आरो 8 आगस्ट खालि उदालगुरि संगीत नाट्य विद्यापीठाव जागोन आरो 10 आगस्ट खालि तामुलपुर मन्थंगापुरी पार्कआव जागोन आरो 11 आगस्ट खालि बाक्सा नलबारि शाइनिं स्टार डांस एकाडेमी सिमलायाव जागोन आरो 12 आगस्ट खालि बड'लेण्ड गेस्ट हाउस काजलगावआव जागोन आरो 13 आगस्ट खालि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव जागोन आरो 17 आगस्ट खालि कार्बि आंलं गलाघाट लांकिं कार्बि आंलंआव जागोन दा बेयावहाय जोंहा माखासे रुल्स दङ जेरै बेयाव बाहागो लानो हानाय बैसोआ जाहैबाय 10 बैसोनिफ्राय लानानै 25 बोसोरसिम आरो बेयाव माखासे गोनां नोंथांमोननि डकुमेन्ट्सनि गोनां जागोन बेफोर जाबाय बार्थ सार्टिफिकेट आधार कार्ड पेन कार्ड आरो 2 कपिस पासपोर्ट फट' बेयाव देरहानाय बिथांमोनहा फार्स्ट प्राइज हिसाबै 50,000 रां मोनगोन आरो सेकेन्ड प्राइज हिसाबै 30,000 आरो थार्ड प्राइज हिसाबै 20,000 होनाय जागोन आरो बेयाव जाय बिथांमोनहा रोजाबनानै देरहासार जागोन बिथांमोनहा जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनजों रोजाबफानो बा रेकर्डिं खालामनो चान्सखौ मोनगोन जुदि हौवासा रोजाबगिरिया देरहाबायब्ला हिन्जावसा रोजाबगिरिजों रोजाबनो थाखाय चान्स मोनगोन आरो हिन्जावसा रोजाबगिरि बिथाङा देरहादोंब्ला जोंहा हौवासा रोजाबगिरि बिथांजों रोजाबनो थाखाय चान्स मोनगोन बेखायनो बयखौबो बेयावहाय बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय गोजोन्थों खुलुमबाय